क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाइ बे थान्दै जख'न्थाइआ नैबे बिन्नाखाता एमइ स्कुलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि जे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दिनै खुंफुंजादों आरो बेनिनो दिनै जोबथा साननि गिबि हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गोथार फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारि आरो लोगोसेयै मुंख्लंफोरनो मान बावनाय आरो बड'फा हारिनि बिफा बड'फानो बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ दिनै फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै मावफुंबाय आरो बे हाबाफारि जोबखांनायनि उनाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैथि खेबनि थाखाय जे टेलेन्ट सार्च एग्जाम जोङो गासै 6, 7, 8 क्लासखौ लानानै जोङो खुंफुङो आरो बे खुंफुंनायनि फिथाइखौ जोङो फोसावखांनायनि उनाव जोङो फरायसाफोरनो बिनि बान्थाखौ जोङो होनो हायाखै। दा बेनिखायनो दिनै बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै दिनैनि नैबे बोसोरारि थान्दै जख'न्थायावनो जोङो बिथांमोननो बे बान्थाखौ होनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बे थांखि लानाय लेखा जोङो दिनै नैबे हाबाफारिखौबो खुंफुंनो थांगासिनो दङ आरो बे हाबाफारि जोबखांनायनि उनाव जोंनि जोबथा हाबाफारि जागोन जे गेवलां मेल गेवलां सावरायनाय बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो बे गेवलां मेलखौ जोंनो बेखेवनानै होफैगोन जे थुनलाइ आफादनि नेहाथारि सयन बसुमतारी मानगोनां बिथाङा आरो दिनै जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन जे गसाइगाव बिएड कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल अजित बर' मानगोनां बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन आरो जोंनि बर' हारिनि गुबुन गुबुन माहारियारि आफाद गुबुन हारिनि जोंनि आफाद जोंनि लोगो बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लाफैगोन आरो आसा खालामदों बे ओनसोलनि रायजो राजा सानसुमै आरो जोंनि बर'नि सानसुमै बिथांमोनाबो बाहागो लाफैनायनि गेजेरजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोरमायनो गोनां गोबां बाथ्रा दङ बे बाथ्राफोरखौ जोंनि हारिनि गेजेराव फोरमायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा होगोन। दा बेनिखायनो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि क'क्राझार जिल्ला एबसुनि साननैनि हाबाफारिखौ आं बेखिनिखौनो फोरमायबाय। गोजोन्थों।